जोङो कक्लाबारि हिनजावसा गोजौ फरायसालि आरो बिरगोस्रि हिनजावसा गेजेर फरायसालि बरखाग्रा जोङो सिमला बे गंनै फरायसालिजों लोगो नांनानै जों दिनै मुलुगनां आबहावा सानखौ फालिदों। बेखौ जोङो सरकारनि नियम बायदियै टुइनिं प्रग्राम होननानै बुङो। गंनै स्कुलजों लोगो नांनानै जोंनि जिथु सोलोंथाइनि एक्सचेन्ज आरो नैबे इभेन्टजों लोगोसे इभेन्टजों इनभल्भ थानाय बा सोमोन्दो थानाय जिखिनि एक्टिभिटिस बेखौ जोङो मोननै स्कुलनिफ्राय शेयार खालामलायगोन आरो बेहाय गिबियाव जोङो सरासनस्रायै जोंनि माबानिफ्राय कक्लाबारि हिनजावसा गोजौ फरायसालियाव जोङो फुङाव फ्लेग हस्टिं खालामदों जोंनि इउनियन बडिया। बेनि उनाव जोङो रेलि खालामदों, साइकेल रेलि, कनजारभेसन एवारनेस रेलि होननानै जोङो नामाकरन खालामदों। बेनिफ्राय ओरै बरखाग्रा गामिजों हाबबोनानै जोङो नैबे बिरगोस्रि गार्लस एम इ स्कुलनिखौबो लाफानानै नैबे हायना बाजाराव जोङो दा हाबाफारिखौ मावफुंगासिनो दङ। बेहाय जोङो दा मोनफैनानै ड्रयिं कम्पिटिसन होदों आबहावा गेब्रेंनायनि सायाव फरायसाफोरनि गेजेराव गंनैबो फरायसालिनि फरायसाफ्रा बाहागो लादों। ओमफ्राय दंफां गायनाय हाबाफारि जोङो गायदों, जोंनि साया होग्रा दंफां आरो फिथाइ थायग्रा दंफां दावमा दावसाफोरनि थाखाय। आरो बिदिनो जों दा मोननैबो फरायसालिनि गेजेराव माखासे मोसानाय मुसुरनाय बिदिनो एक्सचेन्ज जागोन आरो फोरोंगिरि सारमोनाबो बिबुंथि लाखिगोन, फरायसुलिफोराबो आबहावा गेब्रेंनायनि सायाव बिबुंथि लाखिगोन। बेखिनि जोंनि हाबाफारि। बेयो थारैनो नंगौ, सुबुंफोरा खोब फट' लानो थाखाय बिफां गायनायखौ जों नुनो मोनो। खिन्थु मानसिफोरा बिफांखौ खोब गायाबाबो जिब जुनारा दावमा दावसाया गावसोरनो गायखायो। दा सुबुंफोरा जोङो बुजिनो हानाय साननो हानाय नालाय ओंखायनो जानला मोनला गायनानै फोथैगाराबालानो इसेल' गाय खिन्थु रैखा खालाम। ओंखायनो जों दिनै 8 दालल' बिफां गायनो होननानै सानदों। बेनिनो जोङो फांब्रैखौ गायबाय आरो फांब्रैखौ हायेनसा क्लाबनि माखासे सेंग्राफोरा जोथोन लानो आरो गायनो दायथ' लादों। जोङो बेखिनि फां 8 दंफांखौ उननि समफ्रावबो जोङो जोथोन लाबाय थागोन आरो बेखिनिनिफ्राय थांनाय जिखिनि फरायसुलिफोर जोङो बिसोरनो दायथ' होदों जे बेखिनि दंफांखौ बिसोरो जोथोन लागोन आरो जों दिनै बेराखौबो होखादों। आङो फरायसाफोरखौ दहाय फ्लेग थिखांनायावबो बुंदों जे जेरावखि थाया मानो साफ्रोमबो सुबुङानो, साफ्रोमबो फरायसानि बिमा बिफा गासिबो सुबुङानो गावसोरनि थांना थानायजों लोगोसे थांना थानायाव जिखिनि खामानि मावो माने आबहावाखौ गोसोआव लानानै, आबहावा जाहाथे गेब्रेङा बेखौ गोसोआव लानानै खामानि मावनांगौ। जेरावखि थाया मानो जोंनि फरायसुलिफोरा फरायसाफोरा जेरावखि थाङा मानो जि खामानि मावा मानो आबहावाया जाहाथे गेब्रेङा बेखौ गोसोआव लानानै खामानि मावनांगौ। आरो प्लास्टिक प्रदुषन, जिथु प्लास्टिक गेब्रेंनाय, प्लास्टिक बाहायनाय बेखौ जों हानायमानि खमायनानै बेनि सोलाय जों अल्टारनेटिभ गुबुन मोनसे राहा लानांगौ होननानै आङो फरायसुलिफोरखौ खावलायहरो। दा बुंनो थाङोबा जोंनि सुबुंफोरनि जिथु सेल्फिश इन्टारेस्टआव खामानि मावनाय बेफोरबायदिनि थाखायनो मिथिंगाया जोबोद हेंथा मोनदों, जिब जुनारा जोबोद हेंथा मोनदों। जों नुनो मोनदों माखासे जिब जुनारफ्रा लासै लासै जोंनि मुलुगनिफ्राय गैया जालांदों। जोंनि बे ओनसोलावनो दिहिरा ओनसोलावनो मोनसे समाव ग्रिफन माने सिगुन, एसियान ग्रिफन मोनसे रोखोमनि स्पेसिस, सिगुन स्पेसिस बेयाव बिराद फैयोमोन, नाथाय दा जों नुला, फ्राय गैलानो, बेयो जोबोद खमायबाय। एकदम मानासनि बिथोराव माफा मानै माब्लाबा जों खोब नागिरबासो नुयो आरो। गतिके बेफोर जिब जुनारफ्रा खमायलांदों जोंनि सुबुंफोरनि अगेन आखुनि थाखायनो। बिसोरो गावसोर थांना थानो थाखाय आदारनि आंखाल जादों आरो बिसोरनि आदाराव खोब बिस सौहैदों, पयजनियास जादों, ओंखायनो बिसोर बेमार जानानै गैया जालांदों। बेनि अनगायैबो ग्रेटार एडजुटेन बे थलथमा गोनां जिथु थदं, बे थदङाबो गैया जालांदों। बेफोरो जोंनि सुबुंफोरनि अगेन आखुनि थाखायनो जादों। दा बेफोरखौ जोङो रैखा खालामनो थाखाय गिदिर गिदिर दंफांफोरखौ दानाबालानो बिसोरनि न'खरखौ, बिसोरनि बाहा लानो थाखाय जों जायगा होनांगोन आरो बिसोरनि थांना थानायनि थाखाय जों सुबिदाखौ सुबुंफोरा जिहेथु जों साननो हायो, बिसोरो सुबुंफोरा जोङो मदद खालामनांगोन आरो बिसोरखौ, होमबासो जोंनि आबहावाया बेलेन्सआव थागोन। जोबोद गोनां मोनसे साबजेक्ट। आथिखालाव दा माने दुंहाव जिथु जाबाय दं बेखौ नायोब्ला जों नुनो मोनो जे जोङो परिबेसनि सोमोन्दै सांग्रांथिया बिराद प्रयोजन जादों। मानो होनब्ला कार्बन डाइ अक्साइड गेसनि बिबाङा बांगासिनो दं, जायनि जाहोनाव जोङो आथिखालाव भुगिबाय दं। बेनि थाखाय जे बे सांग्रांथिखौ जों आसलते रायजोनि गेजेराव, फरायसानि गेजेराव लाबोथारनो गोनां जानानै फैदों आरो। नङाब्ला जोङो इयुनाव आरो बांसिन माने गुदुंनि माबाखौ भुगिनो गोनां जागोन फरायसाफोर। आं बे बेलायाव बेखौनो बुंनो नागिरगोन, उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदोंमोन लिभ एन्ड लेट लिभ,
दा आथिखालावबो जों जुदि थांनानै थानो लुगैयोब्ला मिथिंगाखौ जोङो फोथांनानै लाखिनांगोन अब्लासो जोङो मोजाङै थांनानै थानो हागोन मिथिंगाया जुदि धंस' जायोब्ला जों माने सुबुं माहारि एबा जिब जगतआबो धंस' जागोन आरो आं बेखौनो बुंनो नागिरदों जे जोङो दायो मिथिंगाखौ फोथांना लाखिनायाव जोङो बयबो सुबुङानो नारा नाथा नांथाबनानै थानांगोन जाहाथे उन जोलैखौ जोङो मोजाङै बासायनानै लाखिनो हायो